हेल' बरायबाय आरोबाव फिन खनसेबाव गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो गासिबो मोजाङै दं होननानै। दिनैबो मोनसे दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङा जाबाय मासे सिखिरि बारसे बिबार। दा बे खन्थाइयावहाय एसे फोरमायनो नागिरदों जेनेबा खन्थाइया मानि थाखाय लिरदों। जेनेबा बे खन्थाइयावहाय मासे सिखिरि हिसाबैहाय जेनेबा एसे रमान्टिक बिथिंबो बुंनांगोन, एसे माने मा होनो बेखौ, जेनेब्ला मासे सिखिरि हमना लायोब्ला सासे हौवासा हमनांगोन, हौवा बारसे बिबार हमोबा सासे हिन्जावखौ हमनांगोन। दा बे खन्थाइखौ आवरायबा मिथिगोन माबायदि। जायखिजाया खन्थाइखौ आवरायग्रोनानै होनो सिगांदों आङो। खन्थाइनि मुङा जाबाय मासे सिखिरि बारसे बिबार। दरसे बागाननि बारफ्रामबो बिबारहानो गोरबो अननायनि बिदै गोनां, आरो बारफ्रामबो बिबारहानो माफा सिखिरिनो थोजासे बिबांनि हायना बिदै दं। जाय अननायनि रोसिखौ खनसे सिखिरिफोरनो सोबहोखांनायनि उनाव बिबारफोरा गावनो सिरिगलाङो। जाय अननायनि रोसिखौ खनसे बिबारफोरा सिखिरिफोरनो रानना होखांनायनि उनाव मिथिंगानि खान्थिया फालिजायो। नाथाय दरसे बागाननि बारफ्रामबो बिबारहानो नागिरो गावनि उदां, रैखाथि आरो मोन्थाय। मानोना बारफ्रामबो बिबारफोरानो सोनाबनि बारजों सिरिलांनो गोरलै, आसारनि थिं थिं सान्दुंजों लरहायलांनोबो गोरलै। बारफ्रामबो बिबारफोरानो समजों मुसिलांनोबो गोरलै। दरसे बागाननि बारफ्रामबो बिबारहानो उदाङै बारग्लांनाय जानांगौ, नाथाय बारफ्रामबो बिबारफोरानो गावनि जिउनि मोननो हायै बेसेन गोनां। दरसे बागाननि माफ्रोमबो सिखिरिफोरानो उदाङै बिरथिंना बिबारफोरनि बिदै सोबथिङो, नाथाय बारफ्रामबो बिबारफोरा दरसे बागाननि माफ्रोमबो सिखिरिनो थोजासे अननायनि रोसि रानसारनानै होनो हाया। मानोना दरसे बागाननि बारफ्रामबो बिबारफोरा मासे सिखिरिनि खंख्ला दैहुखौल' अननायनि रोसिजों आबुं खालामना सिरिगलांनो हागौ। बेनिखायनो मासे सिखिरिनो बारसेल' बिबारनि गोनांथि। खन्थाइया बेखिनियानो। दा खन्थाइयावहाय मा सानस्रि हाबनानै दङ एसे हमनो हाबाय जानांगौ गासिबो। एथबां गोथौ सानस्रिनि नङा खन्थाइया, जेनेबा हमनो हायो बयबो। जायखिजाया खन्थाइया माबायदि जाखो, मोजां ना गाज्रि, कमेन्ट बक्सआव लिरना हरदो। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांदो, लाइक हरदो। मानो होनबा चेनेला एसे जौगाबासो माने भिडिअ खालामनो गोसो जायो। मा बुंबावनो दा, खन्थाइयाथ' बेखिनियानोमोन। दा बेहाय मा सानस्रि हाबनानै दङ नोंथांमोना बुजिखाबायखौ आङो मोनदाङो। दा खनसे बुंहरबावनोसै आं बे भिडिअनि गेजेरजों, माने सोरबाफोर खन्थाइ जुदि लिरनानै आवरायहोनो गोसो जादोंबा हरनो हागोन आंनो, आवरायनानै होगोन आं। बेखौ खनसे बुंहरबावबाय। दा बे समावहाय आङो बुंनांगौ गैला, जायखिजाया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा। स' बयनिसिमबो बाय बाय।